हेल' लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनैनि नैबे गोजोन बेलासि समाव बर'दिनजों लोब्बा लाखिनानै साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि आइ आफा रायजो राजा नोंथांमोननो आंनि चेनेलनि जानानै साफ्रोमखौबो गोरबो गोसोजों अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय आरो बे बोसोराव जाहाथे इसोरनि अननायाव साफ्रोमनिबो नोंथांमोननि थाखाय मोजां सारसियो बेखौ आसा खालामबाय आरो बेजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो हिन्दु सिबियारि आइ आफा रायजो राजा बिथांमोननोबो दिनैनि दिनाव फोरबो गैयाब्लाबो आंनि चेनेलनि जानानै गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बिथांमोननोबो बावहरबाय आरो दिनै आंनि चेनेलाव बरायबाय साफ्रोमखौबो। दा लोगोफोर दिनैनि नैबे भिडिअ'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि फारसे फंनैसो रायज्लायगोन आरो दा बाथ्राया जाबाय दिनै बे कयेक दिननि गेजेराव गोबां रायजो राजाफ्रा नुबाय नङा होमबा दिपेन बर'आ थारैनो जोंनि हारिनि थाखाय आरो एनडिएफबि बिदा फंबायफोरनि थाखाय थारैनो सिन्था खालाममारबाय नामा। थारैनो जोंनि बर' हारियादि लासैनो गुबुनफोरजों नाख्रेबजाबाय बिटिसिनि पावारफ्रा दिनैहाय लासैनो गोमालांनो हमबाय दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय लानानै दिनै माने जोंनि हारिनि गेजेराव खहा जाबोगासिनो दं। दा बेफोरखौ थारैनो दिपेन बर' बिथाङा हमनो हाबाय नामा आं बेखौ गोसोजों बिराद कुइसन खालामदों आरो दा बिथाङा जुदि दिनैनि दिनाव रियलाइज खालामनो हाबायब्ला माने बै बाथ्राफोरखौ जुदि हमनो हाबायब्ला बिथाङा नैबे जेनाखि बाथ्राखौ दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि गेजेराव बुंदों बिथांनि बाथ्राया जुदि सैथोब्ला दिनैनि दिनाव आं बिथांनो गोरबो गोसोजों साबायखर बावगोन लोगोफोर जुदि सैथोब्ला। दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांग्रोदो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे खोनासंनानै आरो बुजिनानै लाग्रोदो ओमफ्राय बिनिफ्राय फंनैसो बाथ्रा माने सावरायगोन आरो लोगोफोर दा जिखुनु भिडिअ'खौ नायलांग्रोदो नोंथांमोना। रन्जन दैमारी आरो सौगराखी जिखिनि प्राक्तन एनडिएफबि सदस्य চুক্তিৰ পিছত শান্তি চুক্তি যেহেতু সম্পাদিত হ'ল ইয়াৰ পিছত তেওঁলোকক যেহেতু চুক্তিৰ আগতে কনভিক্ট কৰা হৈছিল বা যাৱজীৱন কাৰাদণ্ড হিচাপে এটা ৰায়দান দিয়া হৈছিল সেই ৰায়দানটো সুপ্ৰিম কোৰ্টত পুনৰ আৰ্জি বা আমি বেলৰ কাৰণে আমি আবেদন জনাইছিলোঁ যে শান্তি চুক্তিৰ পিছত চুক্তিত যিসকলে স্বাক্ষৰ কৰিছিল স্বাক্ষৰকাৰী আৰু চুক্তিৰ সংগ্ৰামী দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দ কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰ গুৱাহাটীত যি তেওঁলোকে আবদ্ধ হৈ আছে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰিব লাগে। অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো কৈছোঁ যে অতি শীঘ্ৰে NIA কোৰ্ট CBI কোৰ্ট কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰত থকা ৰঞ্জন দৈমাৰী সহ আন 60-70 গৰাকী যিসকল আছে আপোনালোকে সকলোকে মুকলি আকাশত এৰি দিব লাগে। যিহেতু আলফা শান্তি চুক্তি হ'ল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ এতিয়া জেলত নাই। আদিবাসী আৰু চাওতাল চুক্তি হ'ল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই আৰু লগতে ডিমাচা কাৰ্বি চুক্তি হ'ল তেওঁলোকৰ কোনো কেডাৰ জেলত নাই। সেইকাৰণে শান্তি যিহেতু চুক্তি হ'ল শান্তি এতিয়া বিৰাজমান আৰু ইয়াৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰক যে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিব লাগে। অস্ত্ৰ তেওঁলোকে অলৰেডি জমা দিলে এনেকুৱা হিংসাৰ যি এটা পন্থা আছিল সেইটো তেওঁলোকে অলৰেডি এৰিলে। গাইस बाथ्राखौथ' नोंथांमोना मोजाङै खोनाबाय नङा होमब्ला दा दिनै नैबे गुसुं समावसो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा एनडिएफबि बिथांमोननि फारसे दिनैसो बुंनो सम मोनबाय नङा होमब्ला बिथाङा बै समाव जेब्लानाखि बिटिआर शान्ति चुक्ति एग्रिमेन्ट जादोंमोन बै समनिफ्राय बिथाङा गोदो गोदो उन्दुनानै थाबाय नङा होमब्ला नैबे जेब्लानाखि बिटिआर सरकारा जोबनायनि सम फैबाय बे समावसो बिथाङा दिनै रायजो राजाफोरनो बे बाथ्राखौ बुंफैबाय आरो बिथाङा बिदिब्ला बै समाव मानो बुङाखैमोन साननो गोनां बाथ्रा रायजोफोर बिथाङा बै समाव बिटिआर शान्ति चुक्तिनि गासिबो दफाफोरखौ बिथाङा मोजाङैनो मिन्थिगौ। जिहेतु दिनै दिपेन बर' बिथाङा जाहैबाय सासे साननो हनो गोरों डायनामिक लिडार नङा होमब्ला अब्लाबो बिथाङा मिन्थिखा हसिखा बै समाव एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जेलनिफ्राय उदां जानांगौ माब्लाबा फंसे खोथा बुंफेरदोंमोन दा रायजोफोर जेल खानायाव थानाय बिदा फंबायफ्रा गासिबो उदां अख्राङाव फैनांगौ
मालाबा बुंफेरदोंमोन ना एनडिएफबि बिदा फंबायफोरनि साफ्रोमनिबो केसा जोबनांगौ मालाबा बुंफेरदोंमोन ना रायजोफोर। दा बिराद सिन्था खालामनांगौ गोनां। आलफानि सान्थि सुक्तिया जानानै थांबाय नङा होमब्ला दिनै बिथांमोननिफ्राय सासेबो जेल खानायाव गैया। सावथाल माने आदिबासिफोरनिबो सान्थि सुक्ति जानानै थांबाय दा बिथांमोननिफ्रायबो दिनै सासेबो जेल खानायाव गैया नङा होमब्ला। कार्बि डिमासा बिथांमोननिफ्रायबो सान्थि सुक्ति जानानै थांबाय बिथांमोननिफ्रायबो सासेबो माने जेल खानायाव गैया। नाथाय दिनैहाय नैबे प्रमद बन्दु बिथांनि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति बे सान्थि सुक्तिनि नुथाया माब्रै रायजोफोर नोंथांमोनाथ' साननो हनो गोरों नोजोर होनो गोरों नङा होमब्ला। दिनै नैबे बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरावसो दिनै बर'नि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा मानो जेल खानायाव थानो गोनां जाखो। मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा मानो जेल खानायाव लाइफ टाइम जेल जानो गोनां जाखो नङा होमब्ला। आरो गोबां एनडिएफबि बिदा फंबायफ्रा हारिनि थाखाय नांनायाव दिनैसिमबो सासेनाबो माने केसानो जोबाखै। होमबा माबायदि साननानै बे बिटिआर सान्थि सुक्तिखौ प्रमद बर' बिथाङा लाबोनाय जाखो रायजोफोर सिन्था खालाम। दिनै बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो जेब्लानाखि बिटिआर सान्थि सुक्ति जादोंमोन बिथाङा बिराद गिदिर गिदिर डायलग होदोंमोन। बे सान्थि सुक्तिनि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो उदां अख्राङाव फैबाय। म्यानमाराव थानाय अबेबा थानाय साफ्रोमबो मानि मा होनो एनडिएफबि बिदा फंबायफ्रा न'आव फैनानै बिसि फिसाफोरजों रायजो जाफैनो हाबाय। साफ्रोमनिबो एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केसा जोबजोब्बाय। बोरो प्रमद बन्दु आरो दिपेन बर' नोंथाङाथ' बेफोरखौ मोजाङै मिथिखागौ। बेफोर बाथ्राखौ बै समावनो नोंथाङा मानो बुङाखसै। 4 बोसोरनि उनावसो दिनैसो मानो बुंनो गोनां जाखो। बिनि आन्दोआव माबा मोनसे गाज्रि माने राजनिति हाबनानै गैयाथ'। बै समाव खौसेखौ लानानै दिपेन बर' बिथाङा गोबां बाथ्रा बुंदोंमोन जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा खौसे जानांसिगौ। दा बिनि आन्दोआव मा खालामदोंमोन नोंथाङा बिपिएफ हान्जाखौ थेर बेथेर खालामनो थाखाय मोनसे बेसेबांबा गिदिर दालांसो बानायदोंमोन। जाय दालाङाव बिपिएफ हान्जाया गाखोयोब्ला माने बै दालाङा माने गोग्लैनानै बिपिएफ हान्जाया थेर बेथेर जायो। बेफोरबायदि मोनसे पलिसि बानायनानै बै समाव दिपेन बर'आ बुंदोंमोन नङा होमब्ला। दा जिखुनु हक बेफोर बाथ्राया थांबाय जोब्बाय नङा होमब्ला। अब्लाबो रायखांनांगौ गोनां जायो रायजोफोर साननो गोनां जायो। दा बिथांनि बुंनायफ्रा जुदि दिनै बर' जाथिनि फारसे साननाय दंब्ला बा बेफोर बुंनायफ्रा जुदि दासिमबो गोरबो गोसोजों जुदि बिथाङा बुंदोंब्ला बिथांखौ दिनै सेलुट खालामनांगोन। साफ्रोमबो बर' रायजो राजाया बिथांनि मावनायखौ मोजां मोनगोन आरो साफ्रोमबो रायजो राजाया बिथांखौ सेलुट खालामगोन। आं दिनै बेखौ खावलायबाय आरो बिटिसिनि बारग' चिफ मानाव गेदेत महिलारि सार बिटिआर सान्थि सुक्ति जानायनि उनावबो बबे दुनियायाव सिगनेटरि बिथांमोना जेल खानायाव थानाय नुखो। बिटिआर सान्थि सुक्ति जानायनि उनावबो एनडिएफबि बिदा फंबायफ्रा मानो जेलनिफ्राय गवाखसै। रन्जन दैमारि बिथाङा सिगनेटरि हिसाबैबो मानो उदां अख्राङाव फैनो हायाखसै। बेफोर माबा मोनसे सान्थि सुक्ति जायो नामा फाग्ला फाग्ला। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव महिलारि सारखौ मा होनामोन जोलैनि हांगार बुंदोंमोन नङा होमब्ला। दिनै जोलैनि हांगारा सोर जाखो रायजोफोर। दिनै बैफोर बाथ्रा बुंनायाव जुदि जोलैनि हांगार जादोंब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बै महिलारि सार बुंनाय बाथ्राफोरखौ दिनैनि दिनाव बुंबाय। अब्ला बिथाङाबोथ' दिनैनि दिनाव जोलैनि हांगार जानांगौ रायजोफोर नङा होमब्ला। बै समाव एबसुनि माखासे दैदेनगिरि एबा इउपिपिएलनि माखासे सापर्टार बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदोंमोन। महिलारि बिथाङा हारिनि फारसे सानग्रा नङा जोलैनि हांगारसो बे होननानै। नाथाय दिनैनि दिनाव फाइनालाव जोलैनि हांगारा सोर जाखो। जुदि महिलारि सारा जुदि जोलैनि हांगार मोनब्ला बिसि एकर्ड खालामबाय बिटिसि एकर्ड खालामबाय बै समनिफ्राय जोंनि बिटिसिआव बेसेबां डेभेलप जायामोन बेखौ रायजो राजाफ्रा नुवाखै। दा दिनैसिमबो नुनानैबो नुवाखैब्ला
माने बेफोरनि मेलेमखौ खुनु वास खालामनानैब्लाबो माने मोजां खालामनो हाया आरो रायजोफोर। जिहेथु बिसिनाव साननानैबो माने साननो रोङैनि बाथ्राखौ बुंबाय थायोबा बिथांमोननि मेलेमा फाइनालाव साननो रोङियानो थांगोन आरो। दा बिथांमोना माने मा जाहैगोन, माने बै अराव बारसोमबा बिफर जायो होननानै मिथिखागौ नङा होमब्ला, अब्लाबो बिथांमोना थैनो थाखाय बे अरावनो बारसोमगोन, बै एम्फौ एनलाफोरबायदि। मोनानि समाव जेब्लानाखि लेन्थन बाथि अर सुयोब्ला गोबां एम्फौ एनलाफ्रा फैनानै बारसोमनानै थैफैयो नङा होमब्ला। दा दिनैनि दिनावबो बिथांमोननि साननाया बे रोखोमसो रायजोफोर, बेयाव जेबो गैया। बिथांमोना दिनै अहंखारजोंनो जोबलांगोन लास्ट फाइनालि। दा गाइस भिडिअ'आथ' गोलाव जाबाय आरो बांद्रायबा गाज्रि नुयो नङा होमब्ला। दा दोननायनि सिगां फंनैसोल' बाथ्रा रायज्लायनोसै आरो। दा गोबां माने आइडिय'ल'जि थायो एबसु आरो इउपिपिएलनि बिथोराव आरो सेक्रेटलि आइडिय'ल'जिसो, माने लिरनाय आइडिय'ल'जि नङा आरो। बिथांमोना माबा मोनसे बुङो माबा मोनसे मावो, डेन्जार, गिनांगौ, खिन्थु साबधान जानाया मोजां। दा बिथांमोननि सेक्रेट जेनोखि आइडिय'ल'जि, बे आइडिय'ल'जिखौ दिनै बारग' बिटिसिनि चिफ मानाव गेदेर महिलारि सारासो मोजाङै मिन्थिसिगोन आरो। दा बिथाङा फैगोन समफ्राव मा बाथ्रा बुङो बेखौसो जोङो खोनासंनानै लानांगोन, ओमफ्राय बिनिफ्रायसो जोङो माने एन्सारखौ होनो हागोन आरो रायजोफोर, नङा होमब्ला। जिखुनु दिनैनि दिनाव माने बिथांमोननि मावनाय खामानिफ्रा एबा नैबे दानि जेनाखि ससियेल मिडिया, बे ससियेल मिडियायाव बुंनाय बाथ्राफ्रा जुदि बिथांमोना गोरबो गोसो एबा सैथोयै जुदि बुंदोंब्ला आरो जाथिनि अलखदखौ जुदि नुबायब्ला, नङा होमब्ला, बिथांमोनखौ दिनै साबायखर होगोन जोङो, बाख्नायगोन आरो। दा लोगोफोर गोबां बाथ्रा सावरायबाय। दा जोबनायाव आंनि गोरबो गोसोनिफ्राय फिन खनसे अननाय खुलुमनाय सिबिनानै एबा सिबिनाय बावहरनानै दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ।